हेल' लोगोफोर गिबियाव साफ्रोमखौबो नेचार पाब्लिकेसन इउटुब चेनेलाव बरायना लाग्रोबाय फार्स्टआव नोंथांमोननो दिन्थिनो लानाय जादों दा बेयावहाय फाइनान्सियेल एसिस्टेन्ट फर एसटि प्लेनफोरनि थाखाय बा शिड्युल ट्राइब प्लेनफोरनि थाखाय 2021नि जेनाखि स्कलारशिप स्किम बेखौ हगारनाय जाहैबाय बेनि एप्लाइ खालामनाय डेट हगारबाय आरो बे एप्लाइ खालामनाय डेटआ माब्लासिम बेखौ सोर मोनगोन माबोरै एप्लाइ खालामगोन दा बेफोरखौ नोंथांमोना डिटेल्सै नैबे भिडिअआव नुनो मोननाय जागोन दा बेयाव फार्स्टआव नुनो मोननाय जागोन नोंथांमोननो आं दिन्थिनो जादों HSLC अदेबानि मेट्रिक पास जानाय आरो हायार सेकेन्डारि पास जानाय बिथांमोननि थाखाय नैबे फर्मआ एप्लिकेबल जागोन दा बेयावहाय माबोरै एप्लाइ खालामगोन माला बेखौ नोंथांमोना नुनो मोननाय जागोन दा जेखिजाया फार्स्टआव नुनो मोनो दिन्थिनो नैबे 26 आगस्ट आरो बेनिफ्राय 30 सेप्टेम्बर बेखिनिसिमाव बेखौ एप्लाइ खालामनो हानाय जागोन फार्स्टआव बुंखाबाय आं दा बेनिखायनो जायफोरा साननैसो सिगां थांग'लांनायावनो दासो हगारदों साननो नाङा नोंथांमोना जेबो नङा नै 26निफ्राय दा दिनैहायसो 28 बेनिफ्राय 30 सेप्टेम्बरहालागै बेखौ एप्लाइ खालामनो हायो बेखायनो जेबो नङा गोबाव सम दंबावो दा फैदो फारियै नायलांदिनि दा बेयो नैबे जाहैबाय एप्लाइ खालामनायनि फर्म दा बेखौ नोंथांमोनहा माबोरै फर्म फिलआप खालामो बेनि सोमोन्दै दा मोनगोन नाथाय बिनि सिगां सोर एप्लाइ खालामनो हागोन बेखौ आं दिन्थिग्रोगोन मानो होनबा बेखौ नायखांनायनि उनाव जायफोरा उनावहाय एप्लिकेबल नङा बिथांमोना दुखु मोनगोन ओंखायनो जायफोरा एप्लिकेबल बेखौ नायग्रोनो थाखाय सिगाङावनो दिन्थिग्रोनाय जागोन आरोखि दा बेखौ जेखिजाया फार्स्टआव नोंथांमोननो दिन्थिनो नैबे होनाय गाहायाव होयो डाइरेक्टर अफ वेलफेयार अफ प्लेन्स ट्राइबेल्स आरो बेकवार्ड क्लासेसनि थाखाय बेखौ होनाय जायो आरो दा फैदो एडभार्टाइजफोरखौ नायग्रोनानै लाग्रो एडभार्टाइजआव नोंथांमोना नुनो मोननाय जादों नैबे दासो होनखानाय डाइरेक्टर अफ वेलफेयार अफ प्लेन ट्राइबेल्सनि थाखाय बेनिफ्राय नुनो मोनदों बाहाय बेखौ बिथांमोनहा गावसिनि अफिसियेलाव फोसावनो थाखाय बेखौ होनाय जादों दा इलिजिबिलिटि क्राइटेरिया एबा माबोरै सोर एप्लाइ खालामनो हायो बेखौ नायग्रोना लाग्रोदिनि बे जाहैगोन अफलाइन आरो बेखौ बबेयाव हरनो नांगोन होनदों नैबे जेनाखि वेबसाइट होदों www.wptbc.assam.gov.in बेनिफ्राय फर्मखौ डाउनलड खालामना मोननाय जागोन फर्मनि लिंकखौ आं डिसक्रिपसनावबो होखादों बेजोंबो डाउनलड खालामना लानो हानाय जागोन बेनिफ्राय प्रिन्ट आउट खालामदो बेनिफ्राय फर्म फिलआप खालामनानै हरनांगौ जाहैबाय नैबे अफिस अफ द डाइरेक्टर अफ वेलफेयार अफ प्लेन ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेस बेयाव हरनो नांगोन आसाम ओमफ्राय रुक्मिणी नगर दिसपुर लास्ट गेट बेनिफ्राय सात्रिनिभास फाट बेनिफ्राय गुवाहाटी 6 बेखौ बे जायगाया एड्रेस बेयाव हैनो नांगोन आरोखि बेयाव हैनो नांगोन बेनिफ्राय सोर मोनगोन बेयाव फार्स्टआव दङ स्टुडेन्ट मास्ट बिलं टु शिड्युल ट्राइब कमिउनिटि अफ आसाम सानसेया एसटिनि जानो नांगोन आरो प्लेन्सनि जानो नांगोन हिल्सनि जानो नाङा प्लेन्सनि जानो नांगोन अदेबानि बर'फ्रा प्लेन्सआनोखा बेनिफ्राय बे स्टुडेन्टफोरा सिकिउर्ड 80% मार्क्स लाखिनाय जानांगोन होनदों मेट्रिकआव बेनिफ्राय 75%नि बांसिन लाखिनो हानाय हायार सेकेन्डारियाव 75%नि बांसिन आरो मेट्रिकआव 80%नि बांसिन बा 80% बेखिनि जायफोरा मार्क्स लाखिनो हानाय जादों बिथांमोनासो बेखौ एप्लिकेबल जागोन बेनिफ्राय नुनो मोननाय जागोन बेखौ माब्ला बबे इयाराव बे जाहैबाय 1 जानुवारि 2020नि उनावहाय मोननाय रिजाल्ट हथात देग्लायनि 2020नि रिजाल्ट जेनाखि मोनदों दा बे मोननाय रिजाल्टआवसो जानो नांगोन नङाबा प्रिभियास एबा सिगांनि बोसोरफोरनि पार्सेन्टेज मोननानै पास जानाय बिथांमोनहा एप्लाइ खालामोबा बेयो जानाय नङा इयारा गोरोबनांगोन ओंखायनो नैबे देग्लायनि थाखाय देग्लाय बोसोरै होबाय थाखाय जिहेतु बिनि थाखाय बेनिफ्राय बाहाय नाम्बार 4आव होनबावदों बेयाव जेबो क्राइटेरियानि थाखाय पेरेन्टस बा गार्जेननि जेबो इनकामनि जेबो सोंनाय नङा जायखिजाया मानसियानो मोनगोन बाहाय मा होनो सोरबाया धोनि गोरिब बेखौ लानानै साननो नाङा जायखिजाया जेसेबांखि इनकाम खालामा मानो बे गथ'नि थाखायसो हरनाय जिहेतु ओंखायनो गथ'नि थाखाय बेखौ मोननाय जागोन आरो दा बेखौ जायफ्रा गोरोबदों बिथांमोनहा नायना लादो दानिया एप्लाइ खालामनायनि थाखाय एप्लिकेसन फर्मआ नैबे नोंथांमोना नुगासिनो दं दा बेयावहाय जेबो नङा नायनानै लानो हाखायो सासे हायार सेकेन्डारि पास जानाया बेखौ इजिलि फिलआप खालामनो हायो बाहाय पासपर्ट फट'ग्राफ होनांगोन जेबो नङा बेनिफ्राय नाम एप्लिकेन्टनि बेनिफ्राय बिमा बिफानि नाम बा गार्जेननि नाम जेन्डार मेल फिमेल हिन्जावना हौवा डेट अफ बार्थ जायखिजाया डेट अफ बार्थ होनांगोन नाथाय डकुमेन्टसजों गोरोबनांगोन एडमिट कार्डजों गोरोबनांगोन एडमिट कार्डनिखौ नङाबा डेट अफ बार्थ सार्टिफिकेट होबाबो जाबाय बेनिफ्राय कास्ट सार्टिफिकेट बेनिफ्राय मबाइल नाम्बार दङ बेंक डिटेल बेनिफ्राय गाहायाव बेंक डिटेल्स दं नाम्बार 7आव बेंक डिटेल्सआव गासिबो बेंक एकाउन्ट नाम्बार ब्रान्च नाम्बार IFSC कड बेफोरो थाखाजोबो बेनिफ्राय 8 नाम्बाराव एड्रेस पार्मानेन्ट एड्रेस नङाबा प्रेजेन्ट एड्रेस जायखिजाया मोनसे बेनिफ्राय
9 नाम्बाराव दङ इनस्टिटिउटआव बबेयाव फरायनानै पास जादों, बबे फरायसालियाव बेखौबो होनांगोन। बेनिफ्राय क्वालिफिकेसन अफ इयार पासजों बबे इयाराव पास जादों, एग्जामिनेसन, बेनिफ्राय सार्टिफिकेट होनांगोन, मार्कशिट होनांगोन, गासिबो बाहाय होदों। कपि अफ दा लास्ट फार्स्ट एग्जाम जानायनि, हायार सेकेन्डारि पास जानाय बा मेट्रिक पास जानाय मोननैनिखौबो होनांगोन। जायखिजाया मोनसे, जाय हायार सेकेन्डारिखौ एप्लाइ खालामदोंबा हायार सेकेन्डारि, मेट्रिकनिखौ एप्लाइ खालामदोंबा मेट्रिकनि, बेवहाय पास सार्टिफिकेटजों लोगोसे मार्कशिट होनांगोन। पार्सेन्टेज मार्क्स मोननायनि पार्सेन्टेज होनांगोन। बेनिफ्राय आधार नाम्बार, जुदि आधार कार्ड दङबा आधार नाम्बार होनांगोन, गैयाबा जेबो नङा होनदों। दा बेफोरो गासिबो बेनिफ्राय नैबे डिक्लारेसनखौ नायनानै नोंथांमोना बाहाय सिगनेसार होदो। बाहाय बबे जायगानिफ्राय नोंथाङा एप्लाइ खालामदों बेनि आरो डेट, माब्ला एप्लाइ खालामदों बेनि अक्ट'खौ होबानो जाबाय। दा बेयावहाय नोंथांमोना जेखि बिया मानो बेफोरखौ गासैखौबो कपि लाजोबनानै, आरो बे फर्मखौ डाउनलड खालामनानै प्रिन्ट आउट खालामना लादो। बेनिफ्राय गासैखौबो फिलआप खालामजोबनानै दहायनि नैबे बुंनाय एड्रेसाव हैबानो जाबाय। गुवाहाटियाव नैबे दहायसो खिथानानै दंखायो, नैबे डाइरेक्टर अफ वेलफेयार प्लेन ट्राइब्स एन्ड बेकवार्ड क्लासेस आसाम, रुक्मिणी नगर, दिसपुर, लास्टगेट, बेनिफ्राय सात्रिनिबास फाट, गुवाहाटि 6, बेयाव अवेटिन नोंथांमोना नुनो मोनदों 30 सेप्तेम्बरनि 30 तारिखनि गेजेराव बेखौ हैबानो जाबाय। गोबाव सम दंबावो, मानो होनबा जेबो नङा, इजि, बेखौ मोनखायो, 100% मोनो। जायफोरा गोरोबनानै हैदों, नाथाय गोरोबैफ्रा मोननाय नङा। सिगांनि बोसोरफोरनिफ्राय हैलाबायबा जानाय नङा, आरो पार्सेन्ट खमबा हैबा जानाय नङा, आरो बेनिफ्राय सिडिउल ट्राइब नङिया, प्लेननि नङिया हैबा जानाय नङा। आरो हैयोबाबो गासिबो डकुमेन्टस बिनायखौ हैनो हानाय जानांगोन। दा बेखिनिमोन। दा बेखायनो जायफोरहा गोसो गुदुं एबा जायफोरहा गोरोबलायो बिथांमोना एप्लाइ खालामालासे दाथासै, खोन्थाना होबानो जाबाय। गोबाङानो नायगिरि बिथांमोनना गासिबो एप्लिकेबल नङा, नाथाय नोंथांमोना खिन्थाना होनोबानो जाबाय, गुबुनफोरा जाहाथे एप्लाइ खालामनो हानाय जायो। एसेनोसै, गोजोन्थों।